Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा बे समाव good news सफैबाय बेनो जाबाय exam date नोंथांमोननि ओंखारबाय बेनो जाबाय पोस्टआ नन टेक्निकलाव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामबाय आरो खालामाखै नोंथांमोना बयबो भिडिअ नाय आरो दाबो टाइम दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागासिनो दङ बेनो जाबाय नन टेक्निकलाव मेडिकेल डिपार्टमेन्टनि एबा डिएमनि आन्डाराव जायफ्रा गोसो दङ साख्रि मावनो भिडिअ नायजोब हानाय सेबां शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदान मानो होनोबा बर' रावजों नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोननो हागोन दा गुड निउसआ बेनो अफिसियेल नटिसखौ जों नायगोन ओमफ्राय दायो ग्रेड 3 नि नोंथांमोननि नन टेक्निकेलनि एप्लाइआबो जागासिनो दंखायो बेखौथ' नोंथांमोना मैया भिडिअ मोनखाबाय एप्लाइ प्रसेस मोनबाय मबाइलावनो नोंथांमोना खालामनो हायो दा जों लिंकआव फैनानै गाहायाव लेटेस्टआव फैनांगोन नैबे लेटेस्टआव नोंथांमोना मराव क्लिक खालामबानो मोनगोन फिन खनसेबावनै बेनो जाबाय नन टेक्निकेल पस्टनि अनलाइनआ दायो सोलिगासिनो दङ स' दायो सोलिगासिनो दङ जेराव 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम खालामनांगोन नोंथांमोना आरो टेक्निकेलनि एग्जामा 2 जानुवारि जागोन बेखायनो एडमिटआ रिलिज जाखाबाय दा जोङो नन टेक्निकेलाव फैयोब्ला दा जोङो मा खालामनांगोन फिन खनसे एप्लाइ अनलाइनाव क्लिक खालामनानै अके होदो होनानै जों दानिया बेयाव नै बेनो जाबाय नन टेक्निकेलनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ बिनि लास्ट डेटआ 16 जानुवारि अके एन्ड एडमिट कार्ड होगासिनो दङ टेक्निकेल पस्टआव नोंथांमोननि 765 पस्टआ नन टेक्निकेलाव दायो अनलाइन जागासिनो दङ जुदि नोंथाङा अफिसियेल नटिस नायदोंबा नैबाव दङ नै बेयाव क्लिक खालामबानो मोनगोन नाथाय मोनसे बाथ्रा सिगां जुदि नोंथाङा एप्लाइ खालामखादोंबा खालामनाङा नाथाय सिगां पस्टआ गैयामोन ना दा बेखायनो गोदान फन नाम्बारजों नोंथांमोना गोदान पस्टआव एप्लाइ खालामथार मानो होनोबा बेबायदि साख्रि फैगोन आरोबाव 3 इयार्सनि उनावसो फैसिगोन होनना बुंदों गोबां खोनादों सर्सआव दा बेखायनो थाबनो खालामना ला दायो जों नटिसखौ नायनोसै डिएमनि आन्डाराव नाथाय मोनसे बाथ्रा जोंहा ग्रेड 4 दंमोन ना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जेरै क'क्राझार मेडिकेल कलेजानो जा गोबां कलेज दंमोन ना ग्रेड 4 नि एग्जामा दायो जाथ'वाखै आरो गोदान एप्लाइ जानाय चान्सआबो दंबावो मानो होनोबा पस्टआ बारायगासिनो दं नालाय एडिशनेल लिंकआ एक्टिभ जाफिननाय चान्सआ दङ जेब्ला जायो चेनेलाव आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन नाथाय बिनि सिगां दायो अनलाइन जागासिनो दंबावो बेनो जाबाय नन टेक्निकेल पस्टआव जेराव लास्ट डेटआ 16 जानुवारि अके स' थाबनो खालामना ला जायफ्रा इन्टारेस्टेड दङ हेल्थ डिपार्टमेन्टनि साख्रि मावनोबा जोबोर मोजां साख्रि देन बेनिफ्राय एग्जाम डेट फैबाय स' बे एग्जाम डेटआ नन टेक्निकेला 9 मार्चआव दे स' नोंथांमोननिया 9 मार्च खालि आनजाद जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय नन टेक्निकेलाव स' नोंथांमोननि आरोबाव ग्रेड 4आ माब्ला जागोन अफिसियेल नटिस फैयोबा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन नाथाय दायो फैथ'वाखै जानो हागौ फेब्रुवारियाव जानो हागौ नङाबा मार्चनि सेकेन्ड उइकआवबो जानो हागौ आरो जेब्लानो नटिस फैगोन नोंथांमोना टेनसन लानाङा नैबे चेनेलाव मोनगोन ग्रेड 4 नि आपडेटखौबो दा जियानो जा नन टेक्निकेलनि दायो एप्लाइ जाबाय थानायखौ खालामदो बोरै खालामनांगौ मबाइलाव बोरै खालामनांगौ मैयासो भिडिअ हरदों गोबां नायखाबाय खालामना लादो लिंकआ बेनो डिसक्रिप्सनाव दङ चेक खालामना दाबाव दा जोबोर मोजां एग्जाम डेट आउट जाबाय नन टेक्निकेल पस्टआव दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना दाबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जिके थागोन मेथ्स थागोन रिजनिं थागोन साइन्स थागोन आरो इंलिश थागोन बे जाबाय सिलेबास आरो गासै 50 कुइसनल' फैयो मोनसेयावनो 2 मार्क्स दङ गासै 100 मार्क्सनि एग्जाम आरो बेयाव नोंथांमोननि जोबोर मोजां नेगेटिभ मार्किंबो गैया दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट